हेलो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रोमखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दायो आङो बे समाव दुलिबारियाव दंफैयो। बे दुलिबारियाव थानानै दिनै नोंथांमोनजों फोरबोनि मोननैसो बाथ्राखौ बा मोनसे बाइबेल सिरिनि बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो बे समाव दायो दंफैयो बेरायथावथावनो। जेरावबो थांनाय जायाखै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नोंथांमोन बयखौबो मिजिंथिहोदों फोरबो जिसुनि अननायजों नोंथांमोन बयबो गाहामैनो दं होननानै आसा खालामहरदों आरोखि। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो बोथोरफोरखौ बिजिरोब्ला बोथोरफ्रा जोंनि थाखाय इनायनो मानसिनि थाखाय बा सुबुं माहारिनि थाखाय इनायनो बानजाथावै उदायथारै ना। नायगार गावनि बिसिखौ बुथारनो हानाय जों निउस खोनायो। नायगार गावनि फिसायखौ बुथारनो हानाय बायदि अनेक ना। आरो बेफोरबायदि बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन दिनै जाबाय। बेनिखायनो जोङो दिनै ख्रिस्टियान जानायखाय बोथोरखौ जोङो सिन्था खालामनानै गावखौ फोरबोनियाव जोङो थिग खालामनानै लानो नांसिगौ होननानै आङो नुहुरो आरोखि। मानसि जानानैथ' जोङो इनायनो बिराद दुरबलथाखा ना मा होनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर। बे समावहाय नोंथांमोनजों बेखौनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ रायज्लायनो सानदों जे सोरगो रायजोआ सोरनि, बे मोनसे बाथ्राखौ आरोखि। सोर बादिनि थाखाय सोरगो रायजोआ बा माबादि मानसिया सोरगो रायजोखौ मोनो ना, जों बेखौ मिथिनो गोनां आरोखि। मानो? ख्रिस्टियान जानायखाय आरोखि ना। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नोंथांमोना मा सानो? आसा खालामो नोंथांमोनाथ' बयबो गाहामैनो मिथिगौ होननानै मिजिंथिहरदों। अब्लाबो नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो सावरायदों बा शेयार खालामनो गोसो जादों आरोखि। सोर बादिया सोरगो रायजोखौ मोनो बा सोरगो रायजोआ सोरबादि मानसिनि थाखाय जों बयबो गाहामैनो मिथिगौ। मिथिसेयावब्लाबो अब्लाबो जोङो मा, बेनो बे सोलायनो रोङा। दिनैबो बेनो, गाबोनबो बेनो ना मा होनो, सानफ्रामबो जोङो बेनो बे। मोनसे बाइबेलनि सिरि दङ, बाइबेलनि बाथ्रा दङ, बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों। बेखौ मोननो हागोन माथाय 7:26 सिरि, गस्पेल अफ माथिउ चैप्टार 7:21। बेवहाय बेबायदि लिरदों आरोखि ना, आंखौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे नङानो, आन्थाय जाया आफानि इच्छा बादि मावग्रा खालामग्रा बिसो सोरगो रायजोखौ मोननो हागोन होननानै बेयाव लिरनाय दं आरोखि। आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ बयबो गाहामैनो मिथिगौ होननानै मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नोंथांमोना मा सानो बे बाइबेल सिरिनि बाथ्राखौहाय? मा होननानै बुंदों? जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलावहाय बेखौ बिराद मोजाङै बुंदों आरोखि ना। मा होनना बुंदों? आंखौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे नङानो, नाथाय जायहा गोजौसिनथाराव थानाय आफानि इच्छा बादि मावग्रा खालामग्रा बिसोरल'नो सोरगो रायजोआव हाबगोननो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बै बाइबेल सिरिया दिनै जोंनो फोरोङो, जायहा गोजौसिनथाराव थानाय इसोरनि इच्छा बादि खालामग्रा मावग्रा, बेनि आदेशाव थाग्रा, बेनि हुकुमाव थाग्रा, बेबादि मानसिफ्राल'सो सोरगो रायजोखौ मोननो हागोन होननानै जोंनि बे बाइबेल सिरिया मिथिहोयो। अब्ला जोङो बेखौ दिनै बेनिफ्राय जों सोलोंनो हायो, सोरगो रायजोआ बेबादि मानसिफोरनि थाखायसो आरोखि। बेखौ दिनै जोङो मिथिनो मोनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों। अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, जोंथ' दिनै बेखौ मिथिबाय दे, जोङो दिनै मिथिबाय दे आंखौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो बा जिसु ख्रिस्ट'खौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबनाय नङा होननानैहाय। जों बयबो दिनै फोरबो होनना जों गाबज्रियो। Let's think and let's just dear friends about ourselves. अब्ला जोङो गावखौ बे समाव जोङो बिसार खालामनानै जोङो नायनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, माखौ?
आङो सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि खालामो ना खालामा, मावो ना मावा, बा आङो सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि आङो बिनि थिननाय बायदि बिनि आदेश बायदि मावो ना मावा, थायो ना थाया, जोङो सिन्था खालामनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर। सोरगो रायजोआ सोरबादि मानसिनि थाखाय होननानै जों दा मिथिनो मोनबाय। जायहा गोजौसिनथाराव थानाय आफानि इच्छा बादि मावो खालामो, बिनि आदेशाव थायो, बिनि हुकुमाव थायो ना, बिनि थिननायखौ लायो, बिनियाव नांथाबनानै थायो, बेफोरबायदि मानसिनि थाखायसो सोरगो रायजोआ होननानै दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों आरो फोरमायदों। स' बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, ज' नोंथांमोना मा सानो बे बाइबेल सिरिखौ? स' आंनि मथेब्ला बे बाइबेल सिरिया बिराद सिरियास आरो बिराद इम्परटेन्ट आरो बिराद साननो गोनां आरोखि। ख्रिस्टियानाथ' दिनै जोङो जाबाय, नाथाय सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि मावग्रासो जानो जों दिनै रोंदोंना रोङाखै? दिनै जोंनि बुहुमाव गोबांथार जों ख्रिस्टियानफोर दङ, गोबांथार डेनिमिनेसनफोर दङ, सोरबा सोरबा गावनि गाव मण्डलि डेनिमिनेसनफोरखौ लानानै दुबगां थिफुदला बेफोरबायदिबो दङ। नाथाय जोंखौ बेफोरबायदिया सोरगोआव लाङा। माया लांगोन? जायहा सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि खालामगोन ना, बेबायदि मानसिफ्राल'सो सोरगोआव हाबनो हागोन। बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स, आंनि भिउवार्स जेसेबांनाखि दङ, आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो बे बाइबेल सिरिखौ खोनाबाय आरो मिथिगौ होननानै। बेनिखायनो बेखौ रिकुवेस्ट खालामदों आङो, फैदो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, संसारनि बायदि रोखोम ना रंजानाय, जे खामानिया इसोरनि बेरेखा, जे जानाय लोंनाया, जे बेबहारा, जे आखलफ्रा, जे रायनाय होननाय थाबायनाय, जे रायजो जानायफ्रा गोजौसिनथाराव थानाय आफानि इच्छानि बेरेखा, बेखौ जोङो मावालाबानो गोजौसिनथाराव थानाय आफानि इच्छा, इसोरा बे आफाया माखौ हामजायो, माखौ लुबैदों नोंथांनिफ्राय जोंनिफ्राय, जों बेखौ खालामनि, जेन' जोङो सोरगो रायजोआव जोङो हाबनो हायो। ना मा होनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर? सोरगो रायजोआवथ' जोंहा दिनै बयबो जोङो हाबनो गोसो, ना मा होनो? रावबो बुङा आं सोरगोआव थाङा होननानै, रावबो लुबैया आं नोरगोआव थांनो होननानै, बयबो लुबैयो। इसोरखौ मिथिनाय मिथियै, जिसु ख्रिस्ट'खौ मिथिनाय मिथियै, साफ्रोमबो लुबैयो सोरगो रायजोआव थांनो बा सोरगो रायजोखौ मोनगोन होननानै आसा खालामो। स' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जुदि जोङो सोरगो रायजोआव थांनो गोसो दङब्ला, आसा दङब्ला, जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मिथिहोबाय, गाहाम खौरां माथाइनि 7 बालाबनि 21 सिरियाव बुंदों खनसेबाव, आंखौ ओ फोरबो होनग्रा साफ्रोमबो नख्रांनि रायजोआव हाबगोन बे नङा, नाथाय जायहा गोजौसिनथाराव थानाय आंनि आफानि इच्छा बादि खालामग्रा मावग्रा, बेफोरबायदि मानसियासो सोरगो रायजोआव हाबगोन होननानै बाइबेला मिथिहोदों। स' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोंनि थाखाय बिराद मिथिहोखानाय, जोंनो अलरेडि फोरबोनि गाहाम बाथ्राया बा जिसु ख्रिस्ट'आ जोंनो मिथिहोखाबाय गावनि गोथार बाइबेलनि दुवारै, गावनि बाथ्रानि दुवारै। जोङो थामथिम जातिनि, बोथोरा इनायनो गाज्रि जाबाय, बोथोरा बेबायदि बोथोर जाबाय, गिनायनि बोथोर गैया, सोरनिबा सिङाव थानायनि बोथोर गैया, मोनब्ला सोरखौबा गादबनाय ना, बेफोरबायदिसो दिनै दंसै। सोरखौबा नेवसिनाय, अनलायनाया खमायलांबाय, क्षमा होनाय खमायलांबाय, बेबायदि बोथोर जाबाय आरोखि ना। इसोरनि इच्छाया मा, बेखौ दिनै जोङो मानसिया रावबो नागिरला। इसोरा मा लुबैदों आंनिफ्राय, बेखौ जों रावबो सिन्था खालामला। जोंनि गोसोनि इच्छा बादि, गोसोनि लुबैनाय बायदि जों थाबायो, जों मावो ना। गावनि साननाय हनायखौनो जों दिनै थिग होननानै सानग्रा, बेबायदि दिनै जों जाबाय आरोखि। स' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बिसा जेसेबांनाखि दङ, आरो आंनि भिडिअखौ नायग्रा जेसेबांनाखि दङ, आरो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनग्रा जेसेबांनाखि दङ, जोंनि बिदा फंबायफोरखौ जोङो सिरि मोनहोदिनि, जायफ्रा इसोरनियावहाय गोगोम बोलोग्रा, जोंनि बिदा फंबाय, जाथि बंस', जोंनि मण्डलि
जोंनि लोगोफोर जोंनि बिब' बिनानाव बिमा बिफाफोरखौ बे बाथ्रानि दुवारै जोङो बानजायलायदिनि मिथिज्लायहोदिनि जेन' जोङो इसोरनियाव बोलोग्रा थामथिम जेन' जोङो जानो हायो। स' हामबायसै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनानै जे सोरगो रायजोआ सोरनि, माबादि मानसिनि थाखाय सोरगो रायजोआ आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों बेखौ गाहामथारैनो बुजिबाय, मिथिनो हाबाय होननानै बयनिसिमबो मिजिंथिहरबाय आरो आंनि गुसुं भिडिअखौ दिनै आङो बेयावनो दोनबाय। आरो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोबनायाव बेनो आंनि गुसुं रिक्वेस्ट, बेनो जाहैबाय जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामदो। स' हामबायसै, इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै। गोजोन्थों।